भारत हादरनि 78थि उदांस्रि सान 15 आगस्तआ मैया एबा बृहस्पतिबारखालि जालांबाय। हादरनि खना खनला थानाय सोरखारि आरो सोरखारि नङै मावख', सोलोंथाइ फसंथान आरो गासैबो भारतारिफोरनि नखर नखर 78थि उदांस्रि सान फालिनाया मोजाङै मोजां जालाङो। बेबादिनो बिटिआरनि बाहेरायाव रायजो जानाय बर'फोरनि गावखुंथाय बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावखुलि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव 78थि भारत उदांस्रि सान फालिनाया जालाङो। बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावखुलियाव 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि हारिमुवारि दिन्थिफुंनाय जालाङो। बे हाबाफारियाव बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया भारतनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो बे हाबाफारियावनो बिकेडब्लिउएसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, मासिगिरि अनिल बसुमतारि आरो गासै मावफुं सोद्रोमा, ओनसोलनि मानगोनां सुबुं, गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि, मावथि सोद्रोमा आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रा दि 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिकेडब्लिउएसिनिफ्राय बर'नि माखासे गागि सुबुंफोरखौ मान बावनाय जायो। गुबुन फारसेथिं बिकेडब्लिउएसिनि 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मान बावजानाय बर'नि गागि मानगोनां सुबुं आरो बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बायथारा बेनो बे सिमेन्ट सापरियाव फैनानैहाय बिकेडब्लिउसिनि चेयारमेन, सिएम लिंहरनायावहाय बिसोरखौ सिगाङावहाय आं हामबाय होनना बुंग्रोयो। बेबायदि सुजुग मोननानै आं गावखौहाय थिफुद्ला बायदि मोननानै लादों आरोखि। आरो जोंनि बर' हारिनि दिनैहाय आंनि मेसेजा बेनो जे जों खौसेथि थानांगौ। जोंनावहाय हयथ' नांज्लाय खमलाय थानो हागौ, बेफोरखौ जों सुस्रांनांगौ आरो जों खौसेथि थाब्लासो जों जोंनि खुंथाइफोरखौहाय मोजाङैहाय जों सालायलांनो हानांगौ। मानसिफ्रा गुबुन हारिया जाहाथे जोंखौ गादबनो दाहाथों, जोंनि खुंथाया जोंनो सालायनांगौ होननानै आं सानो। भारत उदांस्रि सानाव बाहागो लाफैबाय, बेनि गेजेरजों रायजो राजानो मा मेसेज होनो सानो? जोबोरैनो मोजां जादों बे हाबाफारिया। मिथिनाय बादियाव बे गुदिनिफ्रायनो बे हाबाफारिखौ मावफुंबोगासिनो दं। आरो दिनैनि बेलायावबो माखासे सुबुंफोरखौ थांखिनानै बिथांमोना लेंहरो, लेंहरनानै बेबायदिनो मान बावो। आंबो दिनै बे सुबुंफोरनि गेजेराव आंबो सासे जाहैबाय। आंबो बिदिनो मान बावजानो मोनबाय, गोसोखौ जोबोरैनो मोजां मोनदों। आरो आं सानो मा, गोदो आं बे देंखो मुलुगाव बेबादि थांखि खालामा जासेनो आंदि आंनि गोसोबादि आंनि हाबाफारिखौ मावलांबाय थादोंमोन। आं दिनैसो बुजिनो मोनबाय, दिनैसो हमदांनो हाबाय जे गोदोफोर सेंग्रा समाव, उन्दै समाव गेलेबोनाय, देंखोजों गेलेबोनाय हाबा खामानिफ्रा फेलें थाङाखिसै आरोखि। दिनै आं बिनि फिथाइखौ मोनबाय। बे मानानो आंनि थाखाय जथेस्थ', लाख थाखानिख्रुइबो देरसिन बे माना। दिनैदि गनायथि मोनदों आंबो सासे मान होजाग्रा होननानै, दा बेखौ आं दिनै मिथिनो मोनबाय। आं बे मेसेजखौनो होनो सानो जे बे माबाया मानानो जाबाय सबनिख्रुइबो देरसिन, रां रुफानिफ्रायबो देरसिन। बे गनायथियानो आसल मानसिनि हाबाफारिनि थांखि जानांगौ, आं बिदि सानो आरोखि। बर' काछार काउन्सिलनि आफादगिरि मेनेस्वर बसुमतारि चिफ। दिनै आं नेपालनिफ्राय बे संगठना आंखौ जों मान सम्मान होबाय। आसाम, बड'लेण्ड आरो इण्डियानि बर' काउन्सिल नि मेम्बारफोराखौ आरो आसाम बड'नि गासै गुबुन गुबुन जिल्लानि बर' बिदा फंबाय आखुफोरखौ आं नेपाल हादरनि आंखौ बे मान बावनायनिहाव आं नेपाल हादरनिफ्राय मोजां मोननायनि बोराइ बाथौनि नि आशिर्बाद लानानै आशिर्बाद होनो सानो। आरो दिनै बेहाय गुबुन गुबुन जिल्लानि आसाम आन्डारावनि गुबुन गुबुन स्टेटनि जिल्लानि। बिद' मेम्बार आरो बिब' बिनानाव बिदा फंबाय जानाय बे प्रग्रामाव जुन प्रग्राम लानायनिहाव आं गासैनाखौ आंनि नेपाल हादरनिफ्राय नेपालनि मेचे आरो बर'नि जानानै मेचे सिबिरिनि आफादनि गाव आफादगिरि जानानै गासैनाखौ आं खुलुमो, खुलुमबाय। आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंखौ नेपालनिफ्राय आलासि महरजों बेहाय आं नुजानो मोननायनिहाव बिराद मोजां मोनदों। आरो जोंनिबो नेपालाव बर'फोरा आरो बेहायनि बर'जों आसामनि नेपालनि बर' जोंखौ मेचे होनो आरो बेबायदिनो धर्म रायज्लायनायनि गासै मिलायजोबो। बेबायदिनो जोंनि बर'फोरनि नेपालनि बर'आवबो बेबायदिनो बाथौ फालियो, बाथौ धर्म मानियो। गोजोनथाव बाथ्रा, दिनैहाय भारत हादोर उदांस्रिनि 78थि बे हेपि इन्डिपेन्डेन्स डेखौहाय बर' कछारि अनसाय गावहां खुंथायाबो फालिदोङो। दा बावहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैगोन दिनैनि समावहाय जे भारत उदांस्रि जोङो मोनदोंमोन थांनाय 1947 मायथाइनि 15 आगष्टआव आरो दिनैहाय बेयो फैयै फैयै फैनानै फैगासिनो थानाय 2047 मायथाइयाव 100 बोसोर जानो थांगासिनो दङ। दा 78 जाफैबाय। दा जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे भिजन, मोनसे नोजोर लाखिदों जे विकसित भारत आरो डेभेलप भारत गायसननो थाखाय 2047 मायथाइयाव नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे नोजोर लाखिदों। आरो बे हिसाबैनो दिनैहाय बिथाङा भारत हादरनि राजधानि दिल्लीयावहाय लालकिल्लानिफ्राय मोजां बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै बे बाथ्राफोरखौ फोसावदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि भारत उदांस्रि मोननायनि जि मोनसे जारिमिन, बेथ' गोलावथार, बेखौ दा बुंना फोजोबनोबो हाया। जाय समाव ब्रिटिशफोरजों जोङो आरो ब्रिटिश सासननि सिङाव दङमोन भारत हादरनि खुंथाया, बे समाव जोङो गोबां जेंना जेथो, खैदां खैफोद सौसिनानै जों जुजिबोनांदों। जोंनि थासारि सफैनोबा बा उदांस्रि खालामनो थाखाय जोंनि गेजेरनिफ्राय गोबां जिउ बावनांदों। जेरैहाय जों बुंनांगोन भगत सिं, चन्द्रशेखर आजादमोन बायदिया जोंनि गेजेरनिफ्राय ब्रिटिशजों फासि होजानायनि जारिमिनफ्रा जारिमिन बिलाइयाव दङ। दुखुनांथाव बाथ्रा। दा भारत हादर उदांस्रि मोनबाय, नाथाय जोंनि मावनो लानाय हाबाफारिफ्रा दाबो जोंखौहाय दाबो बुंनांगोन जोङो गोजोनथाव मोनसे माबायाव जों सहैजोबनो हायाखै, जों नाजालायदोंसो। बेनिनो गिबियाव थानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हाबाफारिखौ सामलायगासिनो दं। आसामाव मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सामलायगासिनो दङ आरो बिथांमोननि गोख्रों दैदेननाय गेजेरजों भारत हादरा गमामायैनो सानसे मोगथां महर मोनहैगोन जे मोनसे जौगानाय बा जौगासार मोनसे हादर जाहैगोनखौ जों मिथिनो हायो। दा बर' हारिनि बाथ्राखौ जों एसे बुंनांगोन। बर' हारि, मानोना जों बर' कछारि मोनसे गाव खुंथाइ मोननायनि उनावहाय जोङो बारा गोबाव जायाखै, 2021 मायथाइयावसो जोङो जोंनि बर' कछारि मोनसे गाव खुंथाइखौ मोनसे सामलायथ'नाय सरखार हिसाबै मोनदों। दा गोबां मावनांगौ दङ, गोबां जेंना दङ, जाय जेंनाफोरजों जोङो मोगा मोगि जालांबाय थानांगोन। दाबो जोङो मोजाङै गायसननो हायाखै, जोंनि खुंथाया दाबो गामिया फोसावजायाखै, जोङो बियाब जानो हायाखै, बिसायख'थियाव थांनो हायाखै, रां बावजाखौ जों गोबां मोननो हायाखै, जायनि जाहोनाव जोङो साननाय बायदि खामानि मावनो हायाखै। नाथाय जोङो नाजागासिनो दङ, मिजिंथिदों थाबैनो जोंनि नाजानायाबो माबा मोनसे मोजां महराव फैगोन बा जोङो मावनो हागोन, बेखौ मिथिनो हायो। दा बाथ्राया बे, जोङो दिनैनि हाबाफारियाव जोंनि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बर'नि माखासे बिहोमा होनाय मुंदांखा गेदेमा मानसिफोरखौ जोङो लेंहरनानै मान बावदों। बिथांमोननि गेजेराव सासेया जाहैबाय वेस्ट बेंगलनि हिराचरन नार्जिनारि, बिथाङा सासे जारिमिनगिरि आरो सासे बर'नि मेंनाय खामानि मावग्रा फुंखा सुबुं। बिथांमोनहा जोंनो थुलुंगा होयो। बिथांखौ मान बावनो मोननानै दिनैहाय जोङो गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे बर'नि हारिमु मुलुगनि सासे हाथरखि होननांगोन बिथांखौ। बिथाङा जोंनि बर' हारिमुनि गायसनगिबि, दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिबो बिथां रहेन्द्रनाथ ब्रह्म। बिथांखौबो जोङो मान बावदोङो। मानोना बिथांमोननि सोरजिनाया हारिमुनि फोथारावहाय मोनफा मोनफा जोंनि गोसोखांजाथाव बिसम्बि जानानै थागोन आरो बिथांमोनखौ मान बावनो मोननाय गोजोननाय मोनदों। आरो नेपाल हादरनिफ्राय सफैनो हादों रुपेश मेस बिथांखौबो मान बावनो मोनना जों गोजोननाय मोनो। बिथाङा नेपाल हादराव रायजो जानानै दङबाबो बा नेपालाव दङब्लाबो बेयो बर'फोरजों मोजां सोमोन्दो लाखिबोनानै खामानि मावबोबाय थादों आरो बे मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बिथांखौबो बराय मोनना जों गोजोननाय मोनदों। जायखिजाया जाया, जोंनि इयुननि मावनो गोनां हाबाफारियासो गिदिर मोनसे बाथ्रा। जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बा लाइमोनफ्रा बयबो मोनथिनांगोन, बुजिनांगोन, हादोरखौ मोजां मोननाय आरो माहारिखौ मोजां मोननाय, गावनि हारिखौ गावखौ मोजां मोननाय जे मोनसे सानस्रि, बेखौ गोख्रों खालामनो हानांगोन, मावथि जानांगोन, गोरों जानांगोन। मावथि जायाब्ला, गोरों जायाब्ला दानि बादायलायनाय मुगायाव जोंनि थांनानै थानाया गोब्राब जाबोबाय। बेखायनो जोंनि लाइमोनफ्रा गोसोखौ आरो जोंनि मावनो लानायाव गोसो बायलुं जानो नाङा, गोसोखौ गोख्रों खालामनांगोन आरो जुजिनाय मोनसे बादायलायनाय गोसो लानानै खामानि मावोबा जोंनि मोनसे समावहाय बड'फानि मिजिं लानाय सिमांफ्रा मोगथां महर मोनगोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो। बर'फ्रा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि जाहोनायनि मोनसे थांखि लानानै खामानि मावबोदोंमोन। बिथांनि फोरोंलांनायजों जोंबो आगान सुरबोदों, हान्थिबोदों, दिनैनि बे समसिम जोङो सफैनो हादों। ओंखायनो जोंनि गासैबो बर'नि लाइमोनफोरखौ बा जायबा माहारि आफादफ्राव हाबा मावनानै दङ, आं खावलायनो लुबैगोन, खौसेथिखौ जोङो जेब्लाबो आद्रि खालामनो हाया आरो जोंनि अलखद गोनां खैदां खैफोद बे समखौ सौसिबोनाय जि खामानिखौ मावगासिनो दङ, आद्रा थानाय बेखौ जाफुंहोनांगौबा जों बयबो जोंनि गेजेराव फारागफोरखौ फोजोबलायनानै ज' जानानै खामानि मावनो हायोबा, आं सानो दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबा जोंनि बड'फानि बे सिमां बे मोगथां महर मोनगोन, बेखौ खावलायनो हायो, जोङो मिजिंथिनो हायो। आं खावलायनो लुबैयो जे जोंनि लाइमोनफ्रा गोसो मोदोम खामानि मावनांगोन, मावथि जानांगोन आरो गोब्राब थासारि जुजिनानै खामानि मावग्रा साफा साफा मावथि जानांगोन। आं बेखौ खावलायो।